बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बरपेटा जिल्लानि सरफखौ गोबां अनजिमानि बिलाथि जौ हमनो हादों आसाम पुलिस बिफाना। थांनाय हरनि समाव सरफक थानानि बेन्दोंआव थानाय सरफक वार्डनि आसाम पुलिस बिफाननि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बिलाथि जौफोरखौ हमनो हायो। बरनगर रायजोआरि सार्कलनि लोगोआरि दैदेनगिरि बिपल कुमार दासनि दैदेननायाव मोनसे रौनिया दोलोआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा बिलाथि जौफोरखौ हमनो हायो। बे सिग्रोमनायाव 180 लिटारनि गं 147 बटल, 375 मिलिलिटारनि गं 37 बटल आरो 650 मिलिलिटारनि गं 16 बटल माखासेखौ हमनो हायो। सिग्रोमनाय समाव बायग्रा फानग्रा रावखौबो हमनो हायाखै। नैथियाव दङ सोमदोन बर'नि दुखुनांथाव थासारि। बाक्सा जिल्लानि गरेस्वर हालामनि खारिपारा गामिनि थागिबि सोमदोन बर'आ गावनि खामायनाय 3 लाख रांखौ बाहायनानै अमा फार्म खुलिदोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव, सोमदोन बर'नि अमाफोरा सानफा माफा सानफ्रोमबो थैलांनायाव बिथांखौ जोबोद दुखुआव खोख्लैदों। थांनाय दानसेनि आगोलनो अमाफोरनि थैलांनो हमनाय थासारिखौ नोजोर होनानै गरेस्वरनि जुनार बिफाननि फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय खौरां हरदोंमोन। नाथाय मावफारियाफोरा मानि थाखाय अमाफोरा थैलांनो हमखो बेखौ हमदांनो हायाखै आरो गरेस्वरनि जुनार फिसिग्रा बिफाननि मावफारियाफोरा मोजाङै फाहामथाय होयैनि जाहोनाव फिसा गिदिर मा 27 अमाफोरा अबथिरायै थैबाय होनना गोथौ दुखु मोननाय फोरमायदों सोमदोन बर'आ। आरो बिटिसिनि जुनार फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनिसिम गुरैयै खावलायोदि जाहाथे सरकारा 3 लाख रांनि खरसा खालामनाय अमा फार्मखौ थाबैनो नोजोर लाखिनानै अनसुंथाइ होयो। थामथियाव दङ दिनै आसाम एसेम्बलि जथुम जिरायनायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाफानानै मित्रजोंनि गासै दैदेनगिरिफोरखौ बर' हारिनि आंगो सिनायथि आर'नाइ लाना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। ब्रैथियाव दङ नब कुमार सरनियानि बेरफुसार बिबुंथि। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझाराव 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सरनियानि बेरफुसार बिबुंथि। गसाइगाव आरो तामुलपुर बिधानसभा बियाबाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिटिसिनि मित्रजोट सरकार बिजेपि इउपिपिएलआ गुवारै सावरायज्लायनायनि गेजेरजों जिएसपिनो मोनसे मासियाव बिजाथि होनांगौ। जुदि इउपिपिएल आरो बिजेपिआ जिएसपिनो बिजाथि होआ अब्ला जिएसपिआ थोंजोङै उफ्रा बिसायख'थियाव बादायनो थाखाय थियारि होनना रोखा बुंथियो सरनिया बिथाङा। खौरांगिरिनि सिगाङाव नब कुमार सरनियाया बुंबावोदि हादरजों लोगोसे रायजो नाङैनो अख्रां गोमसारलायनाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ सरकारा थाबैनो खमायनांगौ। बिथाङा बुंबावोदि बिटिसिआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मित्रजोट सरकार दाखांनायनि उनावबो बिटिसिनि खायसे ओनसोलफोराव जौगालु हाबाफारि आरो बिथांखि मावफुंनायखौ बेले बेजे नुनो मोन्दों होनना। बाथियाव दङ थांनाय 11 जुलाइ खालारखालि गहपुरनि 1 नं रंपुर गामिनि बिस्तिराम बसुमतारीनि फिसाजो अनजालि बसुमतारीखौ गावनि आंगो लोगोरि गहपुर लांदांपारा गामिनि इब्राहिम मोसाहारिया जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। बे जाथायनि उनाव दायनिगिरिखौ हमनो हायो। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै दिनै बर' आइजो अनसाय आफादआ खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बर' आइजो अनसाय आफादआ आइजो माहारिनि सायाव बेफोरबायदि खास्रि बिस्रियै बुथारनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो फासि होनांगौनि दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।